जामायजोमोन बेयाव साना दोनबाय आरोना आङो नै हेलो गाइस वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो सोलिनायाव मोजाङैनो दङ दायो आङो नै गाइसमोन फोथाराव थांगासिनो आरोना साइकेलजों आं बिराद खुसि दङ आरोना गाइसमोन बेनि थाखायनो आं दिनै नै साइकेल फिसाजों साइकेल सलायलायनानै माने फोथाराव फैदों आरोना थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ जोबजासिम आं दायो बहा फैदों फोथाराव मानि थाखाय फैदों नोंथांमोना नायलांबाय था गाइसमोन दायो आङो फोथाराव मोनफैबाय आरोना साइकेलखौ बैथिंजाय गारबोबाय ओमफ्राय आं नै सिखा आरो प्लास्टिक लानानै फैदों आरोना ओमफ्राय माने बिबोनाङा माबा मुला खाजि जानो लुगैदों आरोना बिबोनां सेंग्राया माने न'नि नङा गामिनि आरोना ओमफ्राय दायो माबा मुला खाजि जानो ना आंखौ मुला बेदर लांफैनो थिनदों आरोना ओमफ्राय दायो गाइसमोन नोंथांमोना आंनि बे जायगा मोनसेखौनो नुबाय थायो आरोना मानो होनबा फोथारानो मोनसेल'खा नालाय आंनिया ओमफ्राय नै दायो सारिय'फालियाव माने आङो सेसाखौ गिनानैनो आङो एख' बुस्थुखौनो गायनो हाला आरोना गाइसमोन मटर गायना गालांनायाबो जि बुंनो नांला साइकेल सलायना बिराद मेंबाय आं गाइसमोन नै लामाया नै जामायजोमोन बियाइमोन आङो बिन गायनायखौबो नै बिनखौबो एकदम माने नै हेथेजोबना दोननो गोनां जाबाय एकदम नै आलुफोराबो हा होनो जादोंमोन दाख्लै हा थिखांबावनांगौ नै हायानो थिखांनायानो जायासै ओमफ्राय आङो नै बेयावथ' मटर गायदोंना नोंथांमोन ओरैबायदि सेसा फैदों माने दिनै आंनि मुलाखौ आरो दिनैबो खतम खालामना गालांबावबाय र' आं देखायनो नोंथांमोननो खेवबाय नै गाइसमोन गेटखौनो खेवनो हालायलायाखै हारसिं फैदों आरोना आं दिनै गाइसमोन नै जामायजोमोन बियाइमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो गोदानै सोरबाफोर भिडिअ फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर नै सिखा लादों आं गिनाङा दे नै आंनि मटर आरोना गाइसमोन मटरखौ माने सेसाया जाथ'वाखै आरोना खिजा मुला लायनो थांसै आं गाइसमोन थौफाबाय थादों आंजों नै सेसा सानाया आंनि सेसा सानाय मडेला इफोरबायदि आरोना गाइसमोन नै सेसा सानाय मडेला इदि आरोना नै मुलाखौनो जाजोबनानै बिलाइयानो सेस गैला लान्थ' लांमुरा खालामजोब्बाय गैला दुन्दियाखौबो जाजोब्बाय मोनसेबो बुस्थु दोन आरोना गाइसमोन आं सेसाखौ बेफोरबायदि सादों आरोना ओमफ्राय दायो आङो मुला लायनो थांग्रोनोसै मुलाया लासै थांग्रोनोसै आङो दायो माबायदि जायो मिथिला आरोना बैथिंजाय बिन गायनायखौ हेथेजोब्बाय बै मोनसे लाफामोन ओमफ्राय सामब्राम गुफुराबो नै दैखौनो होनो मोनथाराखै आङो जि सोलाबथारा जादोंहाय आं मा बुंबावनो गाइसमोन हारसिं मानसिजों जि सोलाबखाया आरोना आइ बिखुनजोआ मब्ला फैगोन फैबासो आङो खान्थि मोनसिगोन आरोना ओमफ्राय नै सेसा सानाया नै गाइसमोन गुनाजों सादोंमोन आरोना नै बेसेबा नै आरोना गुनाया ओमफ्राय दा बिबोना आंखौ जालायसिगोन बे फाग्लिया भिडिअ बानायना थाहैलायबाय इयो मुला बिहरनाया दाबो मोनफैया जासिगोन आरोना माने 12:30 माबा जागोन होन्दोंमोन आरोना बियो मुला खाजि जागोन होन्दोंमोन दायो गाइसमोन नै मुलाया ओमफ्राय नै बिथिंनिखौ माने बाबाया फुनो होथ'वाखै आरोना न'आव जानो थाखाय नालाय आं नै बिनिखौनो लांनोसै नै बिनिखौनो बिथिंनिखौ फुथ'ला आरोना आङो एसे देरबावनांगौ हायखिनिया एसे दैया गिसि नालाय ओमफ्राय गिदिरबो जादों आरोना जामायजोमोन बियाइमोन नै बिनिया ओमफ्राय आं दायो मुलाखौ फुग्रोनोसै दे जामायजोमोन बियाइमोन नोंथांमोना नायलांबाय थाथ' नै इयाव फुनसै आं आरोना केमेरामेनबो गैया नालाय दा फुनायखौबो देखायनो हानाय नङा आरोना आं फुग्रोनोसै दे जामायजोमोन बियाइमोन दसे नेथ' गाइसमोन ओइनो फुख्रियाव ओरैबायदि दुस्त गथ'फोर दङ ओइनो माने साइकेलखौनो हाखराव गारनानै बोखांनो जुजिगासिनो आरोना सैतानफोरा हाखराव हाबनो लुगैनानै टाम्मा जानो नागिरदों बिसोरो देन्जार गोजा गथ' फिसाफ्रा ओइनो बेसेबा फिसा नुहुरखादों आरोना गोजाननिफ्राय आङो दायो फोथाराव फैदों आरोना गाइसमोन जामायजोमोन बियाइमोन नै माबायानो सान्दुंआनो सोलायबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखादों ना गोबां खिन्थाबाय आङो दिनैसिम माने जोंहानि माबायाव मैगं बारियाव ओरैबायदि सेसा फैदों आरोना ओमफ्राय एन्जरबो बिराद खुरदों आरोना जोगोनार बारियाव ओमफ्राय आं दायो एन्जर फान्दो लाना फैदों आरोना माने गंनैल' लाना फैदों आङो एन्जर फान्दोखौनो मालाय जोंहा बिबोनाङा अबावबा साना दोनजोब्बाय आरोना ओमफ्राय आङो लवानि गंनै मोनबोदों आं दा बेखौबो सागोन आरोना माने दोनफैखाबाय आं दहायनो बेरेवा लायनानै दायो आं सानसै थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना माबायदि सायो आङो ओमफ्राय सेसाखौबो माबायदि सायो आं नोंथांमोननो देखायलांगोन नोंथांमोना माबायदि सायो माने आंनो अननानै खनसेबो खिन्थाहरा आरो आं नोंथांमोननो मा बुंबाय थादों नोंथांमोना खिन्थाहरथारा दायो नायलांबाय थागासिमोन नै दायो मोनफैबाय आङो जामायजोमोन बियाइमोन फोथाराव आलुआ आंनिया हा होनो जाबाय आरोना आं गाबोन आलुआव हा होगोन नोंथांमोना नायलांबाय था नै बिखौ नाय ओरैबायदि माने लावमुरा अरस'जोबदों आरोना ओमफ्राय नै बियो गुनानैखौ आङो सानानै दोन्दोंमोन जेबो नाङाखै नै बे खुन्थि ब्रे नुदोंना नोंथांमोना नै बेफोरबो सब आंनि एन्जर माबा सेसा फान्दो गोजा आरोना मा बुंनो नै जामायजोमोन बियाइमोन नायलाय माने माखाया ब्रे खुन्था माखा नुनाय माखासे सब आङो माबा सादो आरोना ओमफ्राय नै माबायदि लावमुरा खालामजोबना गालांदों नै सरिद माने आं इखौ एसे देरबावबाथाय फुनानै बिलाइखौ जागोन गोदैनो मैद्रु बायदि संना जागोन होनलायनानै सानदोंमोन आरोना ओमफ्राय नै ओरैबायदि अबस्था खालामना गालांजोब्बाय नै माबायदि सेसायाव सबबो सेसाफ्रा मार लेथ्राखा थैगोन माइजोमोन ओरैबायदि गिदिर सेसा फैदों आरोना नै सेसा खिखौ नायलाय नै ओरैबायदि गिदिर आरोना नै माने बेसेबा मा होनो खनबायहाय आंनि बाला मबाइलायाबो आं बेरथो नै ओरैबायदि गिदिर सेसा खि आरोना नै जामायजोमोन बियाइमोन मा बुंनो ओरैबायदि गिदिर खानाय सेसायानो माने मार गिदिर फैखायो खोमाहाय ओंखायनोथ' माने बिलाइफोरखौ जाजोबो आरोना जेथिं खि गोजाहाय नै एकदम नै मार बुरजाखा खियानो नै इमान इदि जायो आरो सोरबा आंनि खेथि माखाखौ इमान खस्थ'यै मावनायखौ साला सेस खालामबाय बेफोर फान्दोआव मानो नाङाबा आङो फान्दोखौ इमान मोजां साना दोन्दों नै माने नै इयाव बारलि सानाय बायदि आरोना ओरै सेसायाथ' बारोसो नालाय माने ओरै बारलांनानै खि हाबनानै इयाव माने उननि आथिं थोंनैया नांथानानै ओरै बोस्रोगोन आरोना नै बेयावल' सोना दोन्दों नालाय आङो नोंथांमोना माबायदि सायो अननानै खिन्थाहरनांगौहाय
बुंबावनो जामायजोमोन बियायमोन आंनि खेथिखौ माने सेसायानो अनिस्थ' खालामजोब्बाय आरोना टरा ओरैबायदि साफा रज'जोब्बाय आरोना नै देरहांजोब्बायानो आरोना नै लोगोफोर ओमफ्राय इयाव हंकं मुला होदो नै हंकं मुला रज'बायानो हंकं मुलायाबो एसे गेसें होदो नालाय एसे गेसें रज'दो आरोना जामायजोमोन बियायमोन नै मटराबो आंना जि साफा रज'जोब्बाय आरोना नै माने बेसेबा हिट रज'बाय आरोना ओमफ्रायो माबा ओंखारसिगोनानो आरोना माने बिबार बारनायनि माबा जासिगोनानो मानलासिगोनानो बियो मा बुंबावनो ओरैबायदि माने माबायानो सेसायानो जाजोबथारबायहाय सयथिनबो सान्दुं गोसा जागोन ना फालिलाबो फालायदोंमोन आं माने आङो साइकेल फैदों आरोना जि खानाय सानाय बिरबोलायदों आंनिया दाखि थाबायना थांनायावनो आङो माबा फान्दावसो नांलायलांगोन देलै मा गायबावगोन मा माबावगोन जालायलांबाय आङो जामायजोमोन बियायमोन थैसिगोन आं ओरैबायदि माने एख' बुस्थुखौनो गायनो हाला आं दा मा गायबावगोन सामब्रामखौल' जायाखै बर्थमान नै सामब्रामखौल' जाथ'वाखै आरोना नै सामब्रामा फांसेबो जेबो जाथ'वाखै बर्थमान माने सामब्रामखौलाय बहा जानोसैना इसोरो रायख'फोरा सामब्रामखौ बावलाय जाया ओमफ्राय नै आंनि लाफाखौ माबायदि लावद्रुम खालामजोबखो नायनो मा नै लाफा होननायानो फांसेबो गैला आरोना जामायजोमोन बियायमोन नै माने खुद्रि खुद्राबो दोनथाराखै नै ओरैबायदि माने नै लाफाखौ इदि जाजोबथारदो आरोना माने देरनोनो होआसै मा बुंबावगोन इमान साफा साफा जादों नुवाखै खियानो नै सेसानि गोजा आरोना नै माने मबाइलखौ जेरै लायो ओरैनो नै केमेरायाव माने सेसानि खिया नुजाना होदों आं नुवाखैमोन नै ओरैबायदि माने लारि लारि सेसा खि गोजा नै जामायजोमोन बियायमोन नोंथांमोना खिन्थाहरथाराबो आंनो नै बेसेबा गिदिर गिदिर सेसा फैयो आरोना गिदिरनि गिदिर फिसानि फिसा फैथारोहाय नै सेसाया गासैखैबो बे माने सेसा खियानो गोजा होननानै मा बुंबावगोन बेथो जागोनलै जेथिंबो सेसा खि बिथिं आङो नै माबायदि फान्दो सादों नाय माबायदि फान्दो सादों आरोना नै एकदम ओरै गोलावै फान्दो साना होदोंमोन नै ओमफ्राय गैया इखौ सादोंमोनबाबो गैया मासेबो नाङाखै आरोना नैथिंजाय खियानो दोंसो खोमा खिजानियावबो आङो दाखालिफोर खि नुनानैसो इखौ मैया साना दोन्दोंमोन आरोना नै खुन्था गुदियावनो खिना गालांबावदो दिनै हराव खिदैखौ नै गिसि गिसिलाय बोरैबा रानबावलायाखै राननायखौ सिनायखायो आरोना गोबावनि खिखौ सिनायखायो इयो गोबावनि नङा आरोना इमान खिनो हायो नै इ फान्दो खाथियावनो फैदो थेवब्लाबो फान्दोआव हाबाखै नै इयो गुलाय गुजाय खालामना गालांजोबदो आरोना नै इयाव गास थानानै नै बेखौ जादो फालोयैनो फैयो नालाय नै फिसाबो दङ आरोना नै फिसानि खि फालोयैनो फैयो आरोना फिसा गंनो फैयो थारमाने बिमाजो बिफाजो सेसा बिमाजो सेसा बिफादो नै बेसेबा टुक्लुक्लुबो दोङो नै गाइस मोननै गोरलैथार दोङो आरोना नै मोनसे बेसेबा गोरलैनि खि आरोना ओमफ्राय नै मोनसे गिदिरनि नै मोनसे गोरलैथारनि कमेन्टआव नोंथांमोना सोरबा बुंहरदों आरोना बेरा जिं जिं नाय आब' सोरबाबा बेरा जिं जिं नाय बाजै माने फैनायखौ सिनायो सेसानि थाबायनाय लामाखौ सिनायो होनदों आरोना ओमफ्राय बिराद बेरा जिं जिंबो नायबायलै जेबो सिनायाहाय आङो ओमफ्राय मखिनिफ्राय हाबबोयो आं मिन्थिया आरोना ओरैबायदि माने इखिबो बेरायाथ' नै बिथिंबो बेरा होनाय ओमफ्राय सोरगिदिं ओइथिंजायबो ओरै माने जियाव आराम गोरलै मद' बुस्थु गायदों बेखिनियाव माने नेट होखाजोबदो आरोना नै बेयाव लाफा दङ नै बे मोनसेयाव लाफा ओमफ्राय बै मोनसेया जाहैबाय बिन आरोना बोरैबा थाखुमाना थादोहाय नै एफा जिङाव थानायखौ नुवाखै आङो नै लथा जोगोनारा जि साफाखा बेसेबा अमाजों जानांगोन बेखौ अमाजों खाबा लागब'मोन दायो आं एन्जर साग्रोनोसै नोंथांमोना नायलांबाय थादे केमेरामेन गैया बिनि थाखायनो आङो एन्जरखौ आं साग्रोनोसै ओमफ्राय मबाइल दोननोबो आङो स्टेन्डबो लाफायाखै बेयाव हाग्रा गोजा नुनाय नङा बिनिखायनो आङो दायो एन्जर फान्दोखौ साना लाग्रोनोसै नोंथांमोननो दा देखायगोन आं नै एन्जर लामाया नै खुरफ्लंबाय आरोना इखौ आङो नै खुरफ्लंबाय बियो खुरथेना दङमोन आं खुरफ्लंबाय नै जामायजोमोन बियायमोन एन्जर साफेराखै दे आं दिनै फार्स्ट टाइम सागोन आरोना नै आं दायो बेफोरखौ आङो खुरफ्लंबाय आरोना माने खुरथेनायसोमोन आरोना ओमफ्राय आं खुरफ्लंना होबाय नै ओरैबायदि खुरखादो आरोना नै जोगोनारावनो ओइनो लारि खुरजोबनाय गोजा आरो बैथिंबो दङ आरोना आं दायो बेखौ साग्रोनोसै दे जामायजोमोन बियायमोन सिरि था नायग्रो आङो सानानै थांग्रोनोसै केमेरामेन गैया बेनि थाखायनो एसे डिस्टार्ब जादों देखायग्रोबाय आङो गुदुंखौ दायो आं सानोसै गाइसमोन चल जामायजोमोन जेने थेने आं गंसे साखांबाय दे माने गुदुं बेलेगाव सादो आरोना आङो गंसे आं दा देखायग्रोनोसै नोंथांमोना नायदो जामायजोमोन बेयाव साना दोनबाय आरोना आङो नै इखिनिजा गुदुङा नै मोननै माने गुदुं दोङो नै इयाव मोनसे आरोना ओमफ्राय माबा ओंखारबोनाय बायदि नुदो आरोना माने ताला खुरखायोना जिहेतु एन्जरफोरा आरोना मा होनो एन्जर थयरा एन्जर ना मा होनो एन्जर गोदोर दै ओमफ्राय नै इदि साना दोनबाय आङो बुस्थुआबो माराम जानायहाय नै मा बुंबावनो बेथो ओमफ्राय नै होखाबाय आङो दायो नै माबायदि नाङो नायनोसै जेने थेने गंसे साखांबाय आरोना ओमफ्राय दायो मोजां गुदुं नायनानै अबे मोनसेया मोजां बिथिंजा सानोसै दे आं गाइसमोन नायबाय था इमान दिन जाबाय आङो जामायजोमोन बियायमोन माने सेसा सालाय एन्जर सालाय माने सेसायानो इमान फैयो माने मासेबो नाङा आसरित भगबानासो मिथिगो सेसानि खि नायै साबाबो गैया नांथारा आरोना गाइसमोन ओइनिखि गेदेरफोर बायदि नोंथांमोना सोरबा सोंहरदोंमोन ना मा होनो बेरा जिं जिं नायनानै नै नेटखौनो एसेबां हायाव सिथाब खालायनाय खानायावलाय बोरै सेसाया फैनांगौ जाखो नायनाय ना गोजौथिंजायसो बारबोयो हमनानै मोनला आं गाइसमोन बे माबायाबोथ' मुस्रियाबोथ' ओरैबायदि गोजौ बेखौ सेसाया माबोरै बारबोयो इथिंजायनिफ्राय बोरै बारबोयो आं बेखौसो हमनो हायाखै एसेबां गोजौ ओमफ्राय जिङावबोथ' आं ओरैबायदि माने सिथाबनानै खाखाना दोनदों बोरै गबोयो ना बिथिंजायफोरसो गबोलाबायो जाखो हमनानै मोनलाय लांलालै मखै गयो आसलते बिराद साननो गोनां इथिंजाय गयो ना साथिंजाय बारबोयो
मोनथिला दे आरो गाइसमोन जिं जिं नोंथांमोना सोरबा सोरबा बुंहरदों बेरा जिं जिं नाय आब' सोरबा बाजै आगै माने नुवानो दस' बेरा जिंखौलाय बोरै फैयो आं मोनथिलाहाय सयथिबो नायला आं बे सेसाखौ मोनजालाबो मा बुंबावनो इमान बुरजा बुस्थुखौ अरथारजोब्बाय दांगुदि ना मा होनो लेस्रा ना मा होनो सबाय बिमा ना मा होनो नै गैला आरो ना सबाय बिमा दांगुदि लेस्रा माने मोनथाम माने मिथिना दङ आङो अबे मोनसेखौ अबे मोनसे डिस्ट्रिक्टआव होनो अबे मोनसे जायगाथिं होनो आं जेबो मिथिया जोंनिथि लेस्रा बुङो आरोना लेस्रा ओमफ्राय जोंहा तेजपुरनि बाजैमोना दांगुदि होननानै बुङो दांगुदि ओमफ्राय बिजनिनि आनैमोना बुङो सबाय बिमा बुङो ओमफ्राय सोर सोरबो बिथिं मा बुंबावो अनानै खननाव खिन्थाहरलायदो गाइसमोन जामायजोमोन बियाइमोन ओमफ्राय इथिं आङो लाइ गिदिर गायना होदोंमोन आरो ओमफ्राय दैखौनो होनो मोनथारसैहाय जिहेतु ओंखायनो एसे फिसा फिसा जाबाय आरो माने गायना होजोबदोंमोन आङो नै लारि लारिनो जामायजोमोन बियाइमोन इमान गोजौमोन दै होनो मोनासै आंनि बानलुआ जेसेबांनो थायदों एसेबांनो क्रिक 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 नुखायो नै माने ओमफ्राय आं गोदान गायबावबाय इखौ थायनाय नुनायखायनोथ' आरो गायबावनि र' होननानै गायबाय ओमफ्राय मालायबा दै होनो मोनैनि बिफाङानो थाङासै आरोना ओमफ्राय इसोर आरो एसेमान अखा मोनदों आरोना अखा मोननायखाय इसोरो बेफोरबायदि जादों आरोना आङो सानफ्रोमबो भिडिअ मोनफ्रोमबो बानलुखौ देखायबाय थानाय जादों नोंथांमोना नायनो बरिं मोनलायगोन आरोना ओमफ्राय आंनो नुनानै माने थानो हाया आरोना माने भिडिअ सेबखांनि भिडिअ लानि बानलुखौ बिदि सानो आरोना मा बुंबावनोहाय जिहेतु आं माने एसे गोग्गाना लानो लुगैयो आरोना जामायजोमोन बियाइमोन नोंथांमोना माबा नाङा दे लाजि फोनांनाङा दे आंखौ नै आं माने एसे गोग्गाना लानो लुगैयो जामायजोमोन बियाइमोन माने आं गायनाया माने आं माने हमना मोना ना सरि आरोना आं गायनायानो बेफोरबायदि थायदो माने इन्टाइसो मोननासो दंबावलायो बिनिया ओमफ्राय आं गायनायानो जुदि इमान थायदोंबा ओमफ्राय गोबां मानसि गोरों गायनो गोरों दङ हासार होनानै दै होनानै माने गायग्रा नोंसिना खम थायगोनलै ना जामायजोमोन बियाइमोन थैबाय आं थ' जामायजोमोन बियाइमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै दिनै माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय गाइसमोन